खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हेरेनजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों। उफेरा बिसायख'थिनि सिगां सामागुरियाव गावजों गाव हिंसायारि जाथाय। बिटिआरनि सानै इएमनि हेंथायै बिसायख'थि आय'गनिसिम एमसिसि सिमफायनायनि अजद। बिसायख'थिनि डिउटियाव जयेन जानो हायै साबा एसिएस अफिसारखौ सासपेन्ड खालामदों। बिजिरसालिया थोंजोङै पुलिसनो नलबारि डिसिनि बेरेखायै एफआइआर गथायदों। डनाल्ड ट्राम्पआ फिन खेबसेबाव आमेरिकानि हादोरगिरि महरै सायख'जाबाय। साउदी आरबनि बालाहामायाव बरफ गोग्लैदों। मणिपुराव रैखाथि हान्जाया गोबां हाथियार बोखांनो हादों। फैगौ 13 नभेम्बर खालारखालि मोनबा एसेम्बलि बियाबाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जायगानि बन्द थागोन। 11 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। मुसलपुराव 108 एम्बुलेन्स साख्रिआवला गौथुमनि दैदेननायाव थै दान होनाय बादा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बकाजानाव मोनसे गोख्रों अपारेसन खालामनायाव खुंथायनि मावफारियाफोरा 7 कौटि बेसेननि गासै 1 किल'ग्रामनिबो बांसिन हेर'इनखौ जब्द खालामनायजों लोगोसेनो सानै सुबुंखौ खानाय जायो। हमजानाय सानै सुबुंखौ रसिहुल इस्लाम आरो नुर आलम होननानै सिनायथिनाय जादों। मणिपुरनिफ्राय गवालपारा फारसे लाबोबाय थानाय समाव कार्बि आलं जिल्लानि बकाजाननि सिङाव थानाय गोजाम लाहरिजान गामियाव सानैखौबो हमनाय जायो। सोरखारि मावफारियाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गासै 1140.58 ग्रामनि हेर'इनखौ जब्द खालामदों, जायखौ हाथाइनि बेसेनाव 7.6 कौटिसो जागोन होननानैबो फोरमायथिदों। नगाव जिल्लानि सामागुरि ओनसोलाव उफेरा बिसायख'थिखौ लानानै दुंहाव थासारिया दासान्दि बारानिफ्राय बारा जागासिनो दङ, जेराव मंगलबारखालि पुटी कैथियाव आरोबाव फिन बिजेपिनि सोद्रोमाफ्रा कंग्रेस दैदेनगिरिफोरनि गारिखौ बुफाय बुसि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि बेलासि समाव जेब्ला पुटी कैथियाव कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा जायगानिनो सुबुंफोरखौ लानानै मेल खुंबाय थानाय समावनो बिजेपिनि माखासे मावथि सोद्रोमाफोरा हरखाबै फैनानै गंथाम गारिफोरखौ बुफाय बुसि खालामनानै गालांदों। बेबायदिनो बुफाय बुसि खालामनायनि गुबै जाहोनखौ थाबैनो बिजिरनो होनो थाखाय कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा दाबि दैखांनायजों लोगोसेनो गावसोरनि दोलोनि सुबुंफोरनो रैखाथि होनायखौ बारायना होनो गोख्रों दाबि दैखाङो। बबेखानि धुबुरी बियाबनि एमपि आरो कंग्रेसनिनो दैदेनगिरि रकिबुल हुसेना बेफोर जाथायखौ नायगिदिंहोयो आरो फैबाय थानाय बिसायख'थिनि सायाव जिंगा सिनायखौ फोरमायथियो। दासान्दि कलियाबर महकुमानि सिङाव थानाय पुलिस अफिसारा नायबिजिरनो जाथायसालियाव नुजाथिहोयो। प्रमद बर'जों दैदेनजानाय बिटिआरनि सानै इएमनि हेंथायै बिसायख'थि आय'गनिसिम उफ्रा बिसायख'थिनियाव एमसिसि खान्थिखौ सिमफायनायनि अजद होदों बिपिएफ दोलोआ। बिपिएफनि बिजाथि सुद्दकुमार बसुमतारीनि बिसायख'थि एजेन्ट धोनिराम बरगयारिया 35 नं सिडली एलएसिआव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि रिटार्निं अफिसारनि आखायाव अजद गथायदों। बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारी आरो राकेश ब्रह्म मोनहा इउपिपिएल दोलोनि जानानै फोसावदिं मेल खुंनाय समाव चिरां जिल्लानि खैलामैलायाव सोरखारि मडेल कलेजनि नयंखौ बाहायनायनि अजद सिखारदों। बेनि अनगायैबो मडेल कड अफ कन्डाक्टनि खान्थिखौ सिमफायनानै बिसोर सानै इएमआ सोरखारि गारिखौ बाहायनायजों लोगोसे लामायाव साइरेन दामनायनि गोख्रों अजद होदों बिपिएफ दोलोनि इलेक्सन एजेन्ट धोनिराम बरगयारिया। बे आयदायाव बिसायख'थि आय'गआ जाहाथे गोख्रैयै केसखौ मोजाङै नायबिजिरनानै आयेन बायदियै राहा लानो खावलायबावदों बरगयारिया। आसाम सोरखारा बिसायख'थिजों सोमोन्दो थानाय माखासे डिउटिफोरखौ मानिनानै सोलियैनि जाहोनाव आसाम सिभिल सार्भिसनि साबा अफिसारफोरखौ सासपेन्ड खालामनानै होयो। सासपेन्ड जानाय मावख'गिरिफोरखौ कंकनज्योति सैकिया, प्रिस्मिता दिहिंगिया, जिन्तु शर्मा, चरज कुमार देखा आरो कायब श्री दिहिंगिया होननानै सिनायथिदों। मख'नो गोनांदि इलेक्शन कमिशना फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिसोर साबाखौ डिउटि होनो ट्रेन्सफार खालामनानै हरदोंमोन।
नाथाय थिखानाय बिथोनखौ मानिनानै सोलियाखैमोन होननानै मिथिहोदों। दासान्दि सासपेन्ड जानाय मावख'गिरिफोरनि बेरेखायै आसाम सरकारा गोख्रोङै नायबिजिरनो थिरांथा लायो। नलबारि जिल्ला बिजिरसालिनि चिफ जास्टिकेल मेजिस्ट्रेटआ पुलिसनो थोंजोङै जिल्ला बेंगिरि बर्नाली देखानि बेरेखायै एफआइआर होयो। मख'नो गोनांदि 2024 8 मे खालि सासपेन्ड जानाय एसिएस अर्पणा शर्माया कमप्लेन होनायनि उनावनो बिजिरसालिनिफ्राय बे बिथोनखौ होदोंमोन। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला सोनाब नलबारि बेंखननि मावख'गिरि अर्पणा शर्माया जिल्ला बेंगिरि बर्नाली देखानि बेरेखायै मेन्टेल हेरेसमेन्ट आरो गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव लोगोसेनो गावनि रैखाथिखौ नायना जिंगासिखांनाय फैयो, जायनि जाहोनाव अर्पणाया एफआइआर गथायदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आमेरिका जुथाइ हादरनि हादरगिरि महरै नैथि खेबनि थाखाय डनाल्ड ट्राम्पआ बिसायख'थियाव देरहासार जानो हाबाय। लेङाइ हादरगिरि कमला हेरिसखौ फेजेननानै देरहासार जानो हादों डनाल्ड ट्राम्पआ। देरहानो थाखाय 270 भट मोननांगौमोन, नाथाय डनाल्ड ट्राम्पआ गासै 277 भट मोननो हादोंमोन। ओजोंहाय कमला हेरिसआ गासै 220 भट मोननो हादोंमोन। मख'नो गोनांदि सिगाङाव डनाल्ड ट्राम्पआ मोनसे समनि आमेरिका जुथाइ हादरनि हादरगिरिमोन। जो बाइडेनजों फेजेनजादोंमोन। आथिखालाव जो बाइडेननि समा जोबनो हमबाय। गिबि खेबनि थाखाय सऊदी आरबनि बालाहामायाव बरफ गोग्लैनानै फुदलुद महर लानायखौ नुनानै गोबाङानो गोमोनाय मोन्दों। सऊदी आरबनि आल जाउब ओनसोलाव गोबां अखा हानायजों लोगोसेनो बरफ गोग्लैदों। आथिखालाव गिबि खेबनि थाखाय बरफ गोग्लैनायखौ नुनानै जायगानि थागिबि सुबुंफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो खौरांगिरिफोरा बे खौरांखौ बुहुमनि मोनफ्रोमबो खनायाव गोसारहोदों होननानै मिथिहोदों। गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों रैखाथि हान्जाया मंगलबारखालि मणिपुर रायजोनि चुराचान्दपुर जिल्लायाव गोबां बिबांनि हाथियार मोननो हादों। मख'नो गोनांदि भारतारि जवान, मणिपुर पुलिस आरो सीआरपीएफ हान्जाया जथायै लोगो नांनानै तानजिं रिजर्टआव अपारेशन खालामदोंमोन। बे अपारेशन खालामनायाव आखाइजों बानायनाय गंसे सिलाइ, गंनै 8 फुटनि रकेट, 7 फुटनि रकेट, गंनै गिदिर मार्टार, गंसे मिडियाम मार्टार लोगोसे गोबां हाथियारफोरखौ बोखांनो हादों। इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ मणिपुरनि सा 7 मावबादिफोरखौ थौबल जिल्लायाव साननैनि सिगाङाव मणिपुर पुलिसआ हमनो मोननायनि उनावनो हाथियारफोरखौ बोखांनो हादोंमोन। आसामनि मोनबा एसेम्बलि बियाबाव फैगौ 13 नभेम्बर खालारखालि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जायगानि बन्द फोसावदों खुंथाया। मोनबा बियाबाव बै सानखालि फरायसालि आरो गासैबो सोरखारि मावख'फोरा बन्द थागोन होननानै फोसावदों। 11 नं धलाई, 36 नं सिडली, 32 नं बङाइगाव, 77 नं बिहाली आरो 88 नं सामागुरि एसेम्बलि बियाबाव 13 नभेम्बर 2024 सानखालि बन्द थागोन होननानै मिथिहोदों। गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारि थानायाव पक्सो आयेनजों केस रेजिस्टार जानाय एबा 11 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ गले गले जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि 46 बोसोर बैसोनि रेपिस्टखौ जालुकबारि थानानि पुलिसआ पान्डु ओनसोलनिफ्राय एरेस्ट खालामबाय होननानै अ.सि. रितु ज्योति नाथआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नखराव रावबो थायैनि सुजुग लानानै गोबां साननिफ्रायनो 11 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ गले गले जिनाहारि खालामबोदोंमोन बै लंफदा। बुधबार सानखालि गासै रायजो नाङैनो मृत्युंजय 108 सिबिथाय गायसनथि सानखौ फालियो। 2008 मायथाइयाव बै समनि तरुण गगैजों दैदेनजानाय कंग्रेस सोरखारनि समाव रायजोआव 108 मृत्युंजय सिबिथायखौ जागायदोंमोन। बेबायदियैनो देग्लाय बोसोराव 16थि बोसोर गायसनथि सानखौ बायदि मेहेरगोनां हाबाफारिफोर लानानै फालिदों। बे गायसनथि सानजों लोब्बा लानानै आसामनि दाब दाब जिल्लाफोरजों लोगोसे बाक्सानि सदर मुसलपुरावबो हरखाब सिबिथाय मृत्युंजय 108 नि गनायथि सानखौ फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बे गायसनथि सानाव हरखाब मृत्युंजय 108 आव साख्रि मावग्रा सुबुंफोरा डक्टर रबि बर' सिभिल देहाफाहामसालियाव बेसेन लायाजासे थै दान होनाय बादा खुंनाय जादोंमोन। जाय थै दान होनाय बादायाव 108 आव सिबिथाय होग्रा एबा साख्रि मावग्राफोरजों लोगोसे गुबुन गुबुन सा 10निबो बांसिन सुबुंफोरा गावनि थैखौ दान होनाय जायो।
थारैनो बिथांमोननि सिबिथाय आरो बेसेन लायाजासे थै दान होनाय हाबाफारिखौ सरासनस्रा सुबुं आरो सानसुमै सुबुंफोरनि गेजेराव मोजां सावरायजानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।